मानोबा बिराद साउन्ड जायोलै मानोबा बिराद साउन्ड जायोलै मानोबा बिराद हेलौ लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट हरदो दे हेलौ लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट हरदो दे एन मोसाहारि ब्लग मा जाखो जेबो नङा जाखांबाय नामा हेलौ लोगोफोर सोर सोर दं खबर हरदो दे आंहा सम गैलाया नै नोंहा मानो सम गैया जाबाय थायो जानो नागिरदों ए मा ओंख्रि संदो जोगोनार ना सिंगि अमा आलु गोथाव माथो नोंसालाय जोंहाना माबा मुदुफुलजो आलु रुनाय बेनिफ्राय मामोनथाय र' मोनसेया ना एवनाय रुनासो जादो जोंहा दिनै ओंख्रिखो ओंखाम जानि र' दे जा दे दसे थानि आङो इदिनो फैगोना फैयाथाय मानसिफ्रा
सोर दङ कमेन्ट हरदो दे। सोर दङ कमेन्ट हरदो दे। मा जाखो लोगोफोर सोर सोर नायबाय दङ कमेन्ट हरदो दे। सोर सोर जइन जाना दङ लाइभआव दसे रायलायनोसै। कमेन्ट हरदो दे सोर दङ। जइन जाना दङ माथो साथाम मानि ओमफ्राय कमेन्ट हराखै नामा रावबो। गोसो खालामबाय। दानाखै दानाखै। खोलाय बोलखा गाइस रावबो गैला नामा? थांजोब्बाय नामा बयबो? नेटानो नाङासै।
आं दं अन खालामना दोनदों दे दोनबाय था मा होनो मोखां खोनथियाबा फैयालै मानसिफ्रा ओमफ्राय आङो मोखां खोनथिनो बादों उन्दुदो हालाबा सियायखाबा उन्दुनो ओंखारनानै गथ'नो थेलायबाय उन्दुनोबो ओंखारदो दसे थाना उन्दुनोसै र' बारा गोबाव थाला नेट गैला माबा गैला नामा इयो नेटानो नांला माथो थांलाय फैलाय नायसोगारो मानसिफोरा ओमफ्राय रावबो कमेन्ट हरा माने ओरैनो हाबनानैल' थाङो बुरमल मोसाहारि अखा हायाखैना बाजै जोंनाव जोबोद हासोदों हायाखै सानाव फुङाव हादोंमोन ओमफ्राय दा हायाखै गारथ'बाय आरो दहाय सानाव सान्दुंबो दुंदों दसे ओमफ्राय मा खालामदों बुरमल नेटानो नांला माथो मानि थाखाय इमान नेट स्ल' जादों बेहाय
उन्दुजोब्बाय खोमालै मानसिफोरा। टाइमानो माथो 9टा 9:30सो जादों। खै मिनिट थांखोथाय? दिन दोनबाय थानोसै र' दसे। मबाइला आं दांबाथाय इनिके जायो। नटिफिकेसनसो फैला जोब्बाय आंना। जि नेखानांगौ मानसिफोरखौ आयु दोननोसै आं उन्दुनो ओंखारलायलांबाय।
হয় আজি ইতিমধ্যে হাইস্কুল হয়